So hello guys, welcome to my YouTube channel. जों दा दानापाराम थांनो नागिरदों आरोना। जों थांनो टाइमा जाथ'वाखै नालाय दसे बिदिनो नांबां बेयावनो दसे भिडिअ बानायला बायबाय आरोना शर्टलि जों दा थांसिगोन आरोना खामानि मावनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। Guys, sekolah जाबाय आरोना बिराद मोजां जाबाय आसलित समायना नुबाय आरोना बिराद मोजां जाबाय आसलित जाबाय बाथरुमानो बेनो सिगांनि बाथरुम आरोना हाग्रा जाजोब्बाय पुरा हाग्रा जाजोब्बाय बेफोर लांदांमोन उन्दुलायनायमोन बेफोराव जिरायलायनो हायोमोन सेंग्राफोरनि हासुग्रा आरोना बियो दै दंनाय दै फैयो माथो जाबाय दै एसे दंजोबो माने बर्थमान जाजोब्बाय आरोना बिराद बुरजा जाबाय बेलाय सोरनि दरजायावलाय बिराद मोजां जाखायो लागा जिरोसो जाबाय आरोना सलिड जाखाबाय स्कुलानो बेनो आरोना स्कुल दानापाराम कलाबारि र'डआ आरोना बे लामाया स्कुला बेनो आरो अट' फैदों मा लाबोलायखो अट'आ नै लेखासो लाबोदोंमोन आरोना लेखाखौ आनलड खालामखांबाय बेखौ दैखोनांगौ गोजौ साइडिं खालामनांगौ आरोना जाजोब्बाय अफिसाव बेनो आरोना 3 थाला गोजौ अफिसाबो नै स्कुल रुम आरोना जाजोब्बाय एकथानि ओंखाम जाखांना दसे जिरायबाय आरोना जों दा सिरियावनो जिरायलाबायबाय
उफाय गैया दसे रेस्ट लाबाय आरोना, बेनिफ्राय मावनायसै।